हमखांनायनि उनाव फेक इनकाउन्टार खालामदों। नाथाय जों बेखौ सोंखारिगोन। दिनै गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावबो बर' जोहोलावफोरा आरोबाव फेक इनकाउन्टार खालामजाबावनो गोनां जादों। नंखाय सिलायनि गुलिजों, नंखायै बिजिरनाय गैयालासेनो सिलायनि गुलिजों बुथारजाफिननो नांदों। सोरबाया माबा मोनसे दाय खालामोब्ला जोंहा हाइ कर्ट दङ, सुप्रिम कर्ट दङ, लयार कर्ट दङ, बिनि गेजेराव बिजिरनाया फैनांगौ। जोंबो भारतनि नागरिक हिसाबै जोंबो बिजिरनायखौ मोननांगौ। नाथाय बिजिरनायनि सिगांनो सोरखौबा हमना लांनानै बेखौ गावथारहैनायखौ जों XNDFB आ दिनै सोंखारिदों। आरो बेखौ लानानै दिनै जोंनि समाजाव बिशृंखला थासारिया फैदों, जेरावबो दावराव दावसिया फैदों। लोब लोब कलेज इउनिभारसिटिनि स्टुडेन्टसफोरा राजा लामायाव ओंखारबोदों। गावसोरनि सोलोंनांगौनि समखौ बबेबा खना फारसे दोनथ'नानैब्लाबो बिथांमोना जोंनि समाजाव सान्थि आरो गोजोना फैनांगौनि थाखाय बिथांमोना राजा लामायाव ओंखारबोनो गोनां जादों। दिनै बिथांमोनखौ नेतृत्व लाग्रा गैया, दिनै बिथांमोनखौ दैदेननो मोनसे संगठन गैया, थेवब्लाबो बिथांमोना लोब लोब फैनानै राजा लामायाव ओंखारबोनानै जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि थाखाय लिगेल जास्टिसनि थाखाय बिथांमोना हज्रिखावनो गोनां जादों। दिनै जोङो बारग' NDFB फोरा खावलायगोन जि बे फेक इनकाउन्टारा जालांबाय, बेयाव मोजां बिजिरनाया जानांगौ। जै कमिसन, इनभेस्टिगेसन कमिसनखौ आसाम सरकारा दानानै होदों, बिथांमोना थोंजोङै खम समनि गेजेरावनो बिथांमोना इनभेस्टिगेट खालामनांगौ आरो दायनिगिरिखौ मोननांगौ साजा बायदि होनांगौ। लोगोसे ULB संगठन सोरजिनायाव सोरनि आखाइ दङ बेखौ थाबैनो CBI inquiry खालामनानै एरेस्ट खालामनांगौ। बेखौबो जोङो बारग' NDFB नि जानानै आसाम सरकार, भारत सरकारखौ जोङो दाबि खालामगोन। जोबथारनायाव जोंनि बारग' NDFB फोरनिफ्राय गासै बर' रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय, जोङो खौसे जानो नांगोन। जों खौसे जायाब्ला बेबायदि समायसाफोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव गले गले फैबाय थागोन। राजखान्थिनि गाब फुनलालायबाय थायालासेनो बे समायसाखौ सोरबा राजखान्थियारि दैदेनगिरिखौ दाय फोनांबाय थायालासेनो, सोरनिबा हर'जन्त्रनि गेजेरजों जादों होननानै सोंखारिलायबाय थायालासेनो जों खौसे जानानै बे समायसाफोरखौ बर' हारिनि समायसा होननानै गनायना लानायनि गेजेरजों बेखौ गोरोबथा खालामनानै माबायदियै जोंनि समाजाव सान्थि आरो गोजोनखौ लाबोनो हागोन बेखौ नोजोर बोनानै साफ्रोम बर' रायजो राजाफोरा जों खौसे जायो। बेखौनो जोङो बारग' NDFB नि जानानै साफ्रोमबो बर' रायजो राजानि गेजेराव गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गिबियावनो बयनिसिमबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट XNDFB welfare ससाइटिनिफ्राय जांख्रिथायारि गोजोन गाहाम हामग्लायनाय थाबाय। दिनै जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों XNDFB आ माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंथिनो हास्थायदों। थांनाय 6 खालाराव, बे दाननि 16 खालाराव बर' माहारिनि गेजेरनिफ्राय आखबार मोनसे गोदान हाथियारनि संग्राम खालामग्रा संगठन ULB होननाय संगठना जोनोम मोन्दों। बेखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुदों आरो बेयाव बिथांमोना जिबायदि बिबुंथिफोरखौ होदों बिनि सायाव दिनै XNDFB फोरा माखासे क्लियारिफिकेसनखौ दिनै होनो हास्थायदों। थांनाय 16 तारिखआव जोनोम मोननाय ULB हाथियारनि संग्रामजों दिनै बारग' NDFB फोरा जेबो लोब्बा गैया। बिथांमोना मा थांखि लानानै हाग्रायाव थांफाफिनदों बा ULB खौ जोनोम होदों बेखौ दिनै XNDFB आ जेबो मोनथिया। नाथाय बिथांमोना जेब्ला भिडिअखौ बानायबाय आरो गावसोरनि संगठनखौ डिक्लेयार होबाय, जों हाग्रायाव फैफाफिनबाय, नांनो थाखाय जों फैफाफिनबाय होननानै बिथांमोना जेब्ला भिडिअ बानायनानै हगारबाय, बे भिडिअआव जों नुदों XNDFB नि माखासे जेंनाफोरखौबो लाफानानै बिथांमोना खोथा बुंदों। बेवहाय दिनै जोङो बुंनो हास्थायदों ULB आ दिनै XNDFB नि जेंनाखौ लानानै दिनै बुंनायखौ XNDFB फोरा मोजां मोनाखै। मानो होननानै बुङोब्ला दिनै XNDFB फोरा XNDFB नि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय, जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। दिनै XNDFB फोरा जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय वेलफेयार ससाइटि मोनफ्रोम हान्जाफोराबो दानानै लादों। बिनिफ्राय मोनफ्रोम हान्जाफोरा गोरोबलायनो थाखाय इउनाइटेड फराम दादों आरो बिनि गोजौआव जोंहा कअर्डिनेसन कमिटि दङ। बेवहाय दिनै जों बुंगोन ULB आ जोंनि जेंनाखौ लानानै खोथा बुंनायनिफ्राय दिनै गोजानाव थानांगौ आरो XNDFB नि जेंनाखौ दिनै सुस्रांनो थाखाय जों नाजाबाय थादों। जोंनि केस उइद्रनि सायाव जों खामानि मावबाय थादों। नाब्ला सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ बरननो थाखाय दिनै जोङो खामानि मावगासिनो दङ। XNDFB नि जेंनाखौ दिनै हानजाबनानै जोंनि जेंनाखौ दिनै लाफानानै ULB आ बिबुंथि होनायखौ दिनै XNDFB आ मोजां मोनाखै। नोंथांमोना मा थांखिनि थाखाय दिनै आवगायलांदों बेखौ जों खुन्थिया। बेवहाय दिनै एक्स एनडिपिनि जेंनाखौ लानानै नोंथांमोना खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै एक्स एनडिपिया मोनसे फोथायनायखौ लाखिदों, सुबुंखान्थिनि नियमजों आरो आयेननि गेजेरजों जोंनि जेंनाफोरखौ गासैखौबो जों समाधान खालामलांनो हागोन होननानै फोथायनाय लाखिनानैनो दिनैसिमबो एक्स एनडिपिया खामानि मावगासिनो दङ। जायनि थाखाय दिनै जोङो सुबुं गौमा होज्रिखावनाय हाबाफारिफोरखौ लादों, जायनि थाखाय जों केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय लिगेल लामाजों दिनै जोङो नाजागासिनो दङ। बेवहाय जों खावलायगोन, दिनै इउएलबि संगठना जोंनि नाम लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जोंहा नोंथांमोनजों जेबो सोमोन्दो गैया। जों दिनै एक्स एनडिपिफोरनि गोसोआव बा जोंनि मेलेमाव दिनै आखबार हाथियारनि संग्रामखौ खालामफिननायनि रावनियावबो दिनै बेबायदि सिन्था गैया। जों दिनै सुबुंखान्थिनि नियमजों, आयेननि गेजेरजों आरो सोरखारजों थाफानानै जोंनि जेंनाफोरखौ दिनै बोस्रांनो नागिरनायाव नोंथांमोना दिनै जोंखौ बेबायदि बुंनायखौ जोङो दुखु मोनदों। नोंथांमोना जोंनि एक्स एनडिपिनि जेंनाफोरखौ लानानै खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होननानै बुङोब्ला दिनै जों एक्स एनडिपियानो जोंनि समयसाखौ दिनै जोङो समाधान खालामनो जों नाजागासिनो दङ। रायजो राजाफोर, आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखार, भारत सोरखार आरो आसाम नैबे बाथ्राखौबो बुंबावगोन, दिनै इउएलबि नि गाब फोननानै दिनै एक्स एनडिपिफोरखौ हाराहास्ति खालामनायनिफ्राय जायब्लाबो दिनै गोजानाव थानांगौ। स्पेसियेलि जों बुंगोन, आसाम पुलिसनिफ्राय दिनै जोंनि सेंग्राफोरखौ सोंगासिनो दङ, सोरनिबा न'आव थांदों, मा मावदों मा मावाखै, दिनै बेखौ सोंगासिनो दङ आरो जोंनि सेंग्राफोरा माखासेया माने दुखु मोनदों। दिनै जोङो शान्तिनि एकर्ड जासेयावबो, आफाद जोबनानै फैसेयावबो जोंखौ मानो दिनै बारे बारे दिनै गाब फोनलाबाय थानो नागिरखो, जोंखौ दिनै मानो नागिरबाय थाखो? जोंनि सेंग्राफोरा दिनै जोंखौ लोगो हमनानै जोंनो खोन्थादों जेंनाफोरखौ। बेवहाय जोङो गुरैयै खावलायगोन, दिनै आसाम सोरखार आरो सोरखाराव थानाय जाय बेक्तिफोरा दिनै सोरखारखौ सालायबाय थादों, नोंथांमोना दिनै गोख्रोङै नोजोर होनांगौ। दिनै एक्स एनडिपिफोरखौ बेबायदि सोरनिबा नाम होनानै, इउएलबिनि नाम होनानै दिनै हाराहास्ति खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो नोंथांमोना दिनै सोरखाराव थानाय हिसाबै आसाम पुलिस बा बिभिन्न दिनै भारतनि रौनिया हान्जाफोरखौ नोंथांमोना नोजोर होनानै जोंनि जेंनाखौ बोस्रांनानै होनांगौ। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एनडिएफबिजों आरो भारत सरकारजों मोनसे गोजोन गोरोबथा खालामदों। गोजोन गोरोबथाया माब्ला जायो? जेब्ला मोननै हान्जाजों बुजा फरायाव फैयो, फोथायलायनायाव फैयो, अब्लानिया मोनसे गोजोन गोरोबथाया जायो। बेखिनि समायाव आसाम सरकार आरो भारत सरकार आरो जों एनडिएफबिफोरखौ फोथायनानैनो गोजोन गोरोबथाखौ खालामदों। दिनै गोरोबथानि उनाव बोसोरसे आरो खावसेल' समा बारलांदों। बेखिनि समायावनो आसाम सरकार, बिटिसि सरकार आरो भारत सरकारा जों बारग' एनडिएफबिफोरखौ फोथायनायनिफ्राय गोजानाव थादों नामा, जोङो सन्देह जादों। बिनिखाय जों जेरै आसाम सरकार आरो भारत सरकारखौ फोथायनानै हान्थि आरो गोजोननि सार्थआव गोरोबथा खालामदोंमोन, बेबायदिनो जोंखौबो फोथायनायाव लानांगौ। आरो जोङो माब्लाबाबो आखायाव हाथियार लानानै जों संग्राम खालामफिनगोन, जोंनि ओनसोलाव आरोबाव असान्ति लाबोगोन, जों बेखौ माब्लाबाबो सानाखै आरो जोंनि माइन्डसेटआव गैया। बेनिखायनो आसाम सरकार, भारत सरकारा बारग' एनडिएफबिफोरखौ मोनसे फोथायनायाव लाखिनानै जाहाथे गावसोरनि बेंखननि सिङाव लाफानानै बा गावसोरनि जि खामानि मावोब्ला सान्थि आरो गोजोना समाजाव फैगोन, बेखौ नोजोर बोनानै एक्स एनडिएफबिखौ हदायबो सेफ गार्ड होनानै जेन दिनो, जों बेखौ खावलायगोन। आरो थांनाय 17 तारिखआव जि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोन सानैखौ क'क्राझाराव हमखांनायनि उनाव फेक इनकाउन्टार खालामदों। नाथाय जों बेखौ सोंखारिगोन, दिनै गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावबो बर' जोहोलावफोरा आरोबाव फेक इनकाउन्टार खालामजाबावनो गोनां जादों। नंखाय सिलायनि गुलिजों, नंखायै बिजिरनाय गैयालासेनो सिलायनि गुलिजों बुथारजाफिननो नांदों।